खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ मिथिखा नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिटिसिनि बारगौ इएम रबिन्द्र बाला बिएसआ तामुलपुर पुलिसजों हमजादों। आसामबासिनि थाखाय गिबि मन्थ्रिया मोनसेनि गेदेर बाथ्रा फोसावदों। रां दाबिनाय भिडिअ भाइरेल जानायनि उनाव बरपेटानि सासे पुलिसखौ सासपेन्ड खालामदों। लामा जाब्रथायाव सासे लाइमोननि जिउ खहा, सानैया जोखोम। मणिपुराव केजेपि नयन ग्रुपनि साबा केडारखौ खादों। गाबोन राफा हासं अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थि भट आजावनो थियारि। मेट्रिक आनजाद लिरनो गोनां फरायसुलिफोरा दानफायाव 300 रां मोनगोन। जलेश्वराव अर खामनानै गंसे नखरा सिलिंखार। दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरसालिया जथुमाव आसारि दौरिफोरनो सोरखारि अनसुंथाइ होनो फोसावगोन बुंदों गणेश दैमारि। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। बिटिसिनि बारगौ इएम रबिन्द्र बाला बिएसआ तामुलपुर पुलिसजों हमजादों। रबिन्द्र बाला बिएसनि खारखोमानानै थानायखौ मबाइल ट्रेक खालामनानै मोनसे संदाननायनि गेजेरजों थांनाय हरनि 2 रिंगायाव तामुलपुर पुलिसआ हमो। दिनै बिजिरसालियाव दैथायहरो बारगौ इएमखौ। मख'नो गोनांदि तामुलपुर जिल्लानि खावलियाव खुंजानाय मोनसे धोरोमारि हाबाफारियाव बारगौ इएम रबिन्द्र बाला बिएसआ एनएलएफबिनि सासे बारगौ सोद्रोमाखौ गावनि पिस्तलजों गावनानै जिउ फोजोबनो हुमखि होदोंमोन। बे जाथायनि हेंथायैनो नालिस होनायाव रबिन्द्र बाला बिएसखौ हमो। बारगौ एनएलएफबिनि सोद्रोमा लालचन मण्डलनि गारिखौबो बुफाय बुसि खालामजोबदोंमोन होननानै अजद सिखारदोंमोन बारगौ इएम रबिन्द्र बाला बिएसनि हेंथायै। थांनाय 30 मार्च खालाराव कुमारिकाटा पुलिस थानायाव बे जाथायनि हेंथायै एनएलएफबिनि सोद्रोमाफ्रा गसर थिसनदोंमोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामबासिनि थाखाय मोनसेनि गेदेर बाथ्रा फोसावदों। गिबि मन्थ्रिया फेसबुकआव लाइभ फैनानै बे मोनसेनि गोनां बाथ्राखौ फोसावदों। गिबि मन्थ्रिया बुंनाय बादिब्ला उइमेन चिफ मिनिस्टार इन्टारप्रेनारशिप बिथांखिखौ दिनै बेखेवगोन। सोरखारा गावसुंथा हानजानि गासैबो आइजोफोरनो 10,000 राङै होगोन। बे बिथांखिया रायजो नाङै 27 लाख आइजोफोरखौ सरजाबगोन। 2 एप्रिलनिफ्राय रायजो नाङै खेल माहारन जागायगोन। ओइचएस सेथि बोसोरनि आनजादखौ देग्लाय खुंफिनाबो जानो हागौ। 1 एप्रिलनिफ्राय मोब्लिबनि मासुलआ मोनफ्रोमबो इउनिटआव 1 रां खमायगोन। रायजोनि 30 लाख सुबुंफोरा स्मार्ट मिटार बाहायनायजों खाजोनाया बांदों। सोरखारा दिनैनिफ्राय माइनि बेसेनखौ कुइन्टलफायाव 2,550 रां होगोन आरो बेसरनि थाखाय कुइन्टलफायाव 6,450 रां होगोन। मख'नो गोनांदि नीट आनजादखौ दानिफ्राय सोरखारि फरायसालियावल' खुंनाय जागोन। गुबुन गंसेबो प्राइभेट फसंथानाव बे आनजादखौ खुंनाय जानाय नङा। फरायसाफोरनो न्याय होनायनि थाखाय बे राहाखौ लादों होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। बबेखानि 1 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिम ना हमनो नाङा होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फेसबुकआव लाइभ फैनानै खावलायदों। घुस लानायनि अजदाव बरपेटानि सासे पुलिस जवानखौ सासपेन्ड। घुस लानानै साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजानाय पुलिस जवानखौ कनस्टेबल सन्जय कलिता होननानै सिनायथिदों। बरपेटानि एसपि सुशांत सिंह शर्मानि बिथोन बायदियै सासपेन्ड खालामदों सन्जय कलिताखौ। सन्जय कलिताया सासे लाइमोननिफ्राय घुस बिनाय मोनसे भिडिअ फुटेज ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनावनो एसपि सुशांत बिश्व शर्माया गोख्रों राहा लानानै सासपेन्ड खालामनानै होयो। बेजों लोगोसे बेनि सायाव नायबिजिरनो जागायो। बरपेटा पुलिस स्टेशनाव थिसनथाइ मोननाय सन्जय कलिताया देखारकुसियाव हेलमेट गानि सासे बाइक सालायगिरिनिफ्राय रां दाबि खालामदोंमोन। नाथाय बे रां दाबिनाया मबाइलाव रेकर्ड खालामजादोंमोन आरो उननि समाव बे भिडिअ'आ ससियेल मिडियानि जोहै राइजोफोरनि गेजेराव गोसारदों। मख'नो गोनांदि बिफानारि नायबिजिरनायाव रोखा जानायनि उनावनो सन्जय कलिताखौ सासपेन्ड खालामनाय जायो। काछार जिल्लायाव ईदनि गोथार सान समबार बेलासि समाव गिख्रंथाव लामा जाब्रथाय। जाब्रथायाव जिउ गोमानाय सुबुंखौ बरकला दुर्गापुरनि थागिबि फिरदाउस आलम होननानै सिनायथि होनाय जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला फिरदाउसआ बेरायहैनो थाखाय गावनि न'निफ्राय स्कुटार लाना सिलचरनि रामनगर बाइपास फारसे ओंखारलांनाय समावनो बे जाब्रथाया सोमजिदोंमोन। बबेखानि जाब्रथाया जोबोर गोख्रै जादोंमोनदि जायनि जाहोनाव नखरनि सासेल' फिसाज्ला फिरदाउसआ जायगायावनो जिउ गोमानांगौ जायो।
आरो सौग्रावनायाव गुबुन गंनै स्कुटार सालायग्रा सानै सप्ताश्री सिन्हा आरो बिशाल सिन्हाया गोब्राबै जोखोम जादोंमोन। जाब्रबथायनि माखासे समनि उनाव पुलिसआ जाथायसालियाव नुजाथि होयो आरो जोखोम जानाय सानैबो सुबुंखौ रैखा खालामना सिलचर मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जायो। बेनि अनगायैबो फिरदाउसनि गोथै सह'खौ पुलिसआ जब्द खालामनानै लाना थांनाय जायो। माओवादीनि हेंथायै गोख्रों अपारेशन खालामनानै मणिपुर पुलिसआ समबारखालि सानजा इम्फल आरो सोनाब इम्फल जिल्लानि आलादा आलादा ओनसोलनिफ्राय केसिबि नयननि साबा केडारखौ खादों। लोगोसेनो पुलिसआ खानाय केडारफोरनि गासै हाथियार आरो गुलि बारुदफोरखौबो जब्द खालामो। हमजानाय केडारफोरखौ काइसनाम सनजाउवा सिंह 27 बोसोर, कैनाइजाम रवाटचंग सिंह 24 बोसोर, सौबाम रहित सिंह 23 बोसोर, लैसांटेम नावबी सिंह 23 बोसोर आरो खाइडेम नंफां नावा मेटे 25 बोसोर होननानै पुलिसआ सिनायथि होदों। बे अपारेशनाव बिसोरनिफ्राय गरथाम गोथां गुलि सोनाय गंसे 9mm पिस्तल, गंसे पिस्तल हलस्टार, गंथाम मबाइल, गंनै स्कुटिखौ जब्द खालामनो हादोंमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। बेनि अनगायैबो बिसोरो गुबुनफोरखौबो हुमखि होनाय आरो रां दाबिनायजोंबो थोंजोङै सोमोन्दो दङमोन होननानै मिथिहोबावदों। बबेखानि पुलिसआ खानाय केडारफोरनि बेरेखायै दासान्दि आयेननि गेजेरजों गोख्रों नायबिजिरनो जागायबाय। गाबोन 2 एप्रिलखालि खुंगोन राभा हासं अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थि। गाबोन भट आजावनो थाखाय खुंथाया आबुङै थियारि जाखाबाय। गाबोन मंगलबारखालि फुंनिफ्रायनो गुबुन गुबुन भट मिरुआव राभा हासं अट'नमास काउन्सिल बिसायख'थिनि भट आजावगोन। बेनि थाखाय गासैबो भट मिरुफोराव सौहैबाय बिसायख'थिनि खामानियाव थिसनजानाय सोरखारि मावफारियाफोरा। मख'नो गोनांदि राभा हासं अट'नमास काउन्सिलनि गासै बियाबा मोन 36। बेनिनो 20 बियाबा गवालपारा जिल्लानि बेन्दोङाव आरो गुबुन मोन 16 बियाबा कामरुप जिल्लानि बेन्दोङाव। बे बिसायख'थियाव गासै 4,45,644 सा भटारफोरा भट थुगोन। बिसोरनिनो गेजेराव 2,16,181 हौवा भटार आरो 2,54,644 साया आइजो भटार। गाबोन फुंनि 7 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिम सोलिगोन भट थुनाया। बबेखानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकियाजों लोगोसे गोबांसा सेनियर लिडारफोरखौ बिसायख'थि फोसावदिंनायाव नुनो मोन्दोंमोन। देग्लायनि बिसायख'थियाव बिजेपि मित्रजोटआ गोरलैयै देरहानो हागोन होननानैबो माखासे थाखोआव सावरायदों। मेट्रिक आनजाद लिरनो गोनां फरायसुलिफोरनि थाखाय गिबि मन्थ्रिनि बान्था। मेट्रिक आनजाद लिरनो गोनां फरायसुलिफोरा दानफ्रोमबो मोनगोन 300 रां। फैबाय थानाय बैसागु फोरबोनि सिगां सिगां फरायसुलिफोरा गावबा गावनि एकाउन्टआव मोननो हागोन 300 रांखौ। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै बिहालियाव गिबि मन्थ्रिनि वुमेन एन्टारप्रेनारशिप स्किम बेखेवनाय हाबाफारियाव बे गोदान बिथांखिनि बागै फोसावदों। मख'नो गोनांदि मेट्रिक आनजाद लिरनो गोनां फरायसुलिफोरा दानिफ्राय 300 रां मोननो हासिगोन। टिउसननि थाखाय एबा टिउसन मास्टारनो होनो थाखाय गिबि मन्थ्रिया फरायसुलिफोरनि एकाउन्टआव दानफ्रोमबो 300 रां सोनानै हरगोन एबा बे 300 रांखौ फरायसुलिफोरा टिउसन फिस महरै होनो हागोन होननानै गिबि मन्थ्रिया फोसावदों। जलेश्वरनि कटरिहारा गामियाव समबारखालि ईदनि रंजाफुबाय थानाय समाव हरखाबै मोनसे गिदिर अर खामनानै गंसे नखरा सिलिंखार जादों। बे गिख्रंथाव जाथाया आब्दुल आवाल मुंनि नखराव सोमजिदोंमोन। मिन्थिनो हानाय बादिब्ला मोब्लिब तार सर्ट नांनानै बे गिख्रंथाव जाथाया सोमजिदों होननानै फोरमायदों। बबेखानि ईदनि नामाज खालामना फैनाय समावनो अर नांनाय थासारिखौ आब्दुलआ नुनो मोनफैदोंमोन। बेनि अनगायैबो अर खामनानै गासै गंनै न', गंसे जेनेरेल स्ट'र, गोबां लाख रां आरो गोनां डकुमेन्ट्सफोराबो सेवहांगार जादोंमोन होननानै रिपर्टआव बुंदों। जोंब्लावनाय अरखौ गामियारिफोरा नुनानै जाय जेरै हागौ एरै हुखुमोरनायाव हेफाजाब होनानै गोबां खहा जानायनिफ्राय खुनुरुखुमै रैखा खालामनो हायो। बबेखानि बेखौबो फोरमायबावदों दि खौरां हरनायनि उनावबो लखिमपुर फायार ब्रिगेडआ थि समाव जाथायसालियाव नुजाथि फैयाखैमोन होननानै गामियारिफोरा गोख्रों दाबि दैखांदों। दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरसालिया जथुमा आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 1थि बोसोरारि जथुमा तामुलपुरनि पतालकुसियाव खुंजागोन। गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया नायगिदिंनो दिनै तामुलपुराव खौरांगिरि मेलनि जोहै आसारि दौरिफोरनो सोरखारनिफ्राय रां अनसुंथाइ होनो फोसावगोन होननानै बुंथिदों।
तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय पाटालिकुसि दारकुसि माइनाव फोथाराव फैगौ एप्रिल दाननि 4, 5 आरो 6 खालाराव खुंजागोन दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरसालिया जथुमा आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 1थि बोसोरारि जथुमा। बाथौ धोरोमखौ फोजौखांनाय आरो मुलुगनां दरबाराव दिन्थिफुंनाय थांखिजों धोरोमारि आरज गाबनायजों लोगोसेनो बायदि रोखोमनि गोबां हाबाफारि लानानै बे जथुमाखौ गाजा गोमजायै खुंनो थि खालामदों। बिटिआरनि खुंथायनिफ्राय सा 220 आसारि दौरिफोरनो 10,000 रां अनसुंथाइ होनाय जागोन होननानै फोसावदों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय गणेश दैमारिया। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथि फैनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखाइजों बे अनसुंथाइ राननायखौ बेखेवनाय जागोन। आसामनि मोन 28 जिल्लानि बाथौ सिबियारि रायजोफोरनि अनगायैबो अरुणाचल प्रदेश, मेघालय बायदिनि बाथौ सिबियारि रायजोफ्रा बे धोरोमारि मेलाव बाहागो लागोन, जायनि थाखाय फारफ्रोमबो बिथिङावनो लाहार-फाहार खालामनाय खामानिया गोख्रोङै सोलिगासिनो दङ। तामुलपुर जिल्लानि पाटालिकुसियाव खुंजानो गोनां बे बाथौ धोरोमारि सावराय मेलाव साफ्रोमबो रायजोफोरखौ बरायनो साखा-फारा बानजाय आफादा। मख'नो गोनांदि दुलाराय बाथौ गौथुमनि बे बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलनि हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिजों लोगोसेनो गोबां मन्थ्रि, एमएलए आरो बिटिसि खुंथायनि मावफुं सोद्रोमाफ्रा बाहागो लागोन होननानै बानजाय आफादनिफ्राय मिथिहोदों। बे जथुम्मानि दिन्थिफुंसालि आरो हाथाइसालिया मोनसे मेहेरगोनां जागोन। बेनिखायनो गासै बाथौआरिफोरखौ बे जथुम्मायाव लैहोर बाहागो लानो खावलायदों बानजाय आफादनि गाहाय लेंथुमगिरि बानेश्वर स्वर्गियारिया। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।